जे फोसावनाय लेखायै बेवहाय 50 लाखनि मोनसे कमिउनिटि हल लुनो थाखाय अलरेडि थाम-थिम खालामनाय जादों आरो बेयो एप्रुभेलनि लामायाव दा बे हिसाबै दिनै बेवहाय सनितपुराव फैनाय लेखायै बेखौ गायसनना थांनांगौ होननानै मिथिहोदों। बेनि थाखाय थाब फिननाय खावलायबाय नाम मोनसेखौबो बेनि उनाव इरागदाव बर' गेजेर गोजौ फरायसालि फैनानै थाफैनायनि थाखाय खावलायबाय इरागदाव बर' गेजेर आरो गोजौ फरायसालि बग्राजुलि। बेनि उनाव सुदेमजुलि गामि आफाद सिन्था खालामबाय सुदेमजुलि आफादाबो बरायगोन। मानिकपुर गामिनिफ्राय बरायगोन। आबै पुर्णिमा गेजेर गोजौ फरायसालिनिफ्राय बिथांखौ फिननाय खावलायबाय बेलस्रि आन्सलिक। सिजुगुरि एफआरसि हान्दैबारि एफआरसि 8 नं गोजोनपुर नारेंगुरि गेजेरजुलि नोंथांमोनखौ फैयै फैयै बराय फिननाय खावलायबाय। बे समाव आरो सनितपुर जिल्ला गाइडेन्स सावन कमिटियाबो सांग्रां सारखौ बरायनो नागिरदों बे समाव बरायनो थाखाय खावलायबाय। गाइडेन्स सावन पेन्डेल कमिटि सार बियो बे समाव आरो सादिकाजुलि बिजेपि मण्डलनि फ्रायबो मानगोनां सारखौ बरायनो नागिरदों बे समाव आफादगिरिखौ बरायनो थाखाय खावलायबाय। बिजेपि मण्डलनिफ्राय खाम्बा बरगयारि सारखौ बरायनो नागिरदों। बुंखाबाय दे बरायदों दाइन नं माइरंखौ सिजुगुरि माइनाव आफादनिफ्रायबो मानगोनां सारखौ बरायनो नागिरदों। बे समाव मान बावनाय आरो गोसोखां बिलाइ गथायनाय हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय। दायो बे समाव दिनैनि बे बिथाङा बे गुदि फरायसालिनि फोरोंगिरि सिजुगुरि गुदि फरायसालिनि सिजुगुरि माइनाव आफाद साबायखर बे समाव साबायखर थाबाय मानगोनां सारनिसिम बरायनायखौ आजावनायनि थाखाय। दायो हाबाफारि बायदियै मानगोनां गाहाय आलासि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय। दिनै सिजुगुरिनि बे खामफ्राम सेन्टार खाथियाव कमिउनिटि हल लुनाय बिनि खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव बाहागो लानाय गासैबो बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय सनितपुर जिल्लानि एबसुनि बर' थुनलाइ आफादनि आरो गुबुन गुबुन धोरोम आफाद ब्रह्म बाथौजों लोगोसे बिजेपि मण्डल कमिटिनि आरो गासैबो फरायसालिफोरनि फोरोंगिरि आरो गासैबो बिबानगिरि नोंथांमोन गुबुन गुबुन गामिनि गामि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोन आङो बे समाव बयनोबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय। बेवहाय बाहागो लाफैदों जोंनि इएम डक्टर निलुत सरगियारि बिथां आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खंखा सरगियारि बिथां बर' थुनलाइ आफादनि जिल्लानि बारग' आफादगिरि तामुलपुरनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी बिथां आरो जोंनि इउथनि गाहाय नेहाथारि सांग्रां ब्रह्म बिथांजों लोगोसे मिरु एबसुनि दैदेनगिरि अबित नार्जारि आरो गासैबो दैदेनगिरि बिथांमोन दा दिनै आङो गोजोननाय मोनदों जे
आंबो मिथिस्लाबाखैमोन दाख्लैबावै फोसावनाल' थांदोंमोन नाथाय अफिसनिफ्राय आं मिथिहोदों जे फोसावनाय लेखायै बेवहाय 50 लाखनि मोनसे कमिउनिटि हल लुनो थाखाय अलरेडि थाम-थिम खालामनाय जादों आरो बेयो एप्रुभेलनि लामायाव दा बे हिसाबै दिनै बेवहाय सनितपुराव फैनाय लेखायै बेखौ गायसनना थांनांगौ होननानै मिथिहोदों। दा नोंथांमोना सान्दुं थिं-थिङाव जिरायना दङ आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जे गोलाव सम जि सोमावसारनाय बिनि फिथाइ हिसाबै जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथाव गोबां रोजा रोजा नखरा आरो माखासे गामिया अलरेडि हानि मोनथायखौ मोनबाय, लेन्ड एन्टाइटेलमेन्टखौ मोनबाय आरो सनितपुर बिश्वनाथनि गामि सोनायनि जि फारिलाइ बेवहाय गासै 60या बारलांबाय आरोबाव माखासेया दा लाइनाव दङ। मन्त्रि पिजुस हाजरिका, मन्त्रि अशोक सिंगाल, एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो जों माखासे टिम सावरायनानै बाखिखिनि गामिखौ सोलांबाय थानायनि माखासे हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा बेबो फारि फारियै जाबाय थागोन। दा जिखिनि गामिया अलरेडि हाबबाय बे गामिया माखासे खामानिफोरखौ जोङो मावनो हानाय सुबिदायाव फैबाय। दा बेजोंनो लिंक लानानै आङो दाख्लैबावै माखासे थांनाय बोसोरावनो फोसावखानाय फरायसालिफ्राव 10 लाख होनाय बिनि दिनै जागायजेननाय एबा खुन्थिया गायजेननाय हाबाफारिखौ जोङो खालामनो लादों आरो बिनि अनगायै 3 कालभार आङो दाख्लै बुंलांदोंमोन। दा बे कालभाराबो हयथ' मार्चनि जोबनाय फारसे जोङो बिनि खामानिखौ जागायगोन आरो दिनै फैबाय थानाय समाव आं दाख्लैबो बुंनाय हिसाबै आङो मन्त्रि बिथांखौ गोसोखांफिनदों जे लामाखौ बानायनांगौ होननानै आरो बिथाङा बुंदों जे नैबे जि सेसन जागासिनो दङ बाजेट सेसन बेनि उनावनो लामाखौ बिथाङा बानायगोन। आं कालभार 3खौ बानायगोन आरो लामाखौ बिथाङा बानायगोन। दासो जोंहा बाटासिपुरनिफ्राय माइनाव 6 किल'मिटार गावदांगि बिसिमनि बाथ्रा आंनो बुंदों, आङो बेखौबो रायलायगोन। दा खामानिफोरखौ जों रानलायलायनानै माखासेखौ आसाम सरकारनिफ्राय आरो माखासेखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मावनायखौ जागायगोन लासै लासैनो आङो नोंथांमोननो बेखौनो फोरमायदों। दा बेवहाय दिनैबो माखासे फसंथानफोरनि लिस्ट होदों। दा बिनि गेजेराव आङो मोनसेखौ आङो दिनै बुंनो थांनो सानबाय। नैबे जि सनितपुर जिल्ला ब्रह्म सेवा आश्रम हालुफुङाव दङ होननानै जि आंनो एप्लिकेसन मोनसे होदों बेवहाय बिथांमोना गाहाय मावख', जग्गालय, आलासि जिरायनाय, माहारियारि नब्लां बायदिसिना गोबां होदों बेवहाय। दा थेवबो बिथांमोननि जि मोनसे डिस्ट्रिक्टनि अफिस बियो बेखौ लुनो थाखाय जोङो 20 लाख रां हरगोन बेवहाय जाहाथे ब्रह्मनि मोनसे मोजां फसंथान बेवहाय जायो। बाथौनि थांनाय खेबसेयाव आङो बिश्वनाथाव थांनायाव बिश्वनाथ जिल्लानिखौ बेवहाय खुन्थिया गायसननाय जादों 50 लाखनि। दा मोनसे मोनसे बेबायदिनो जोङो मावलांबाय थागोन आरो दिनै बेवहाय बाथौनि फरायसालिनि आरो गुबुन गुबुन एप्लिकेसनफोर होदों। सिंलिमारियाव दिनै बाथौनि खुन्थिया गायसनगोन होनदों। दा बेखौ आं गासैखौबो उनाव नायजोबगोन, नायनानै मोनसे मोनसे बेखौ जोङो मावफुंगोन। देग्लाय नैबे मार्च दाननि गेजेरावनो जिखिनि 60 गामि हाबबाय बे गामिनिफ्राय गासै जोङो दैदेनगिरिफोरखौ उदालगुरि जिल्लायाव खेबसे लिंहरगोन। दा बिनि उनाव बाखि थानाय गामिफ्राव फरायसालिनि गोबां जेंना दङ प्रभिन्सियेलाइजेसननि। दा बेवहाय जों लिस्ट खालामदों जे स्कुल प्रभिन्सियेलाइजनि थाखाय 6.3 क्ल'जनि गेजेरजों जोंनि माखासे हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा सरकारखौ जोङो नारसिनदों जे बिथांमोना 2006 मायथाइखौ मोनसे बोसोर खानानै फरायसालिफोरखौ लानायनि बाथ्रा बुंदों। दा बेवहाय जोंनि फरायसालिफोरनि लिस्टफोरखौ जों खालामबाय थादों। बर' थुनलाइ आफादजों एबसुजोंबो खालामदों आरो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोङो खालामदों। जोङो सिंनिखौबो खालामदों, बायजोनिखौबो समानैनो खालामदों जाहाथे स्कुलफोरा थालाङा। दा बे बेब'स्थाखौ जों खालामदों। बिनि अनगायै लाइमोनफोरखौ आरो फरायसाफोरखौ टारगेट खालामनानै जोंनि सरकारनि जिखिनि आसनि सोलिगासिनो दङ सुपार 50 आरो गुबुन गुबुन आसनि बेखौ लानानै उननि समाव रायलायफैगोन जाहाथे ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्ट आरो इडुकेसन डेभेलपमेन्टआ जोंनिया पेरेलेलि थांफाबाय थायो। सनितपुर बिश्वनाथाव गोबां जेंना दङ, नाथाय बिनि गेजेरजों रायजो राजाफ्रा मावै दाङै मोजाङै संसारखौ जाबाय थादों। दा जोङो हास्थायदों जिखिनि ससिय' इक'नमिक रांखान्थि समाजारि आरो सोलोंथाइनि जेंना दङ
बेखौ एखेलगे जोङो बेखौ लासै लासै सुस्रांलांबाय थागोन जाहाथे 5 निफ्राय 10 बोसोरनि गेजेराव बे गासैबो जेंनाया मोनसे सुस्रांजानाय अबस्थायाव फैयो बेखौ नोजोर होनानै जों खामानि मावगोन सनितपुराव हानि बेलायाव वाइल्ड लाइफ खिना एसे जेंना जानानै दङ बाखि खिनाथ' जेबो जेंना गैला नाथाय वाइल्ड लाइफ एरियाखौ लानानै एसे जेंना दङ नाथाय बेखौबो जोङो सरकारजों रायलायबाय थादों जाहाथे बिनि जेंनाखौबो सुस्रांनो हायो आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ लोगो मोननोबो हायो मोनाबो जानो हायो जोंहा बैसागोबो फैगासिनो दङ दा बैसागोनि गाहाम हामलायनाय बावहरबाय आरो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बे न'खौ कमिउनिटि हलखौ जाहाथे मोजाङै साबना हामनाय लुना लानो हायो आरो बेवहाय धोरोम आफादनिफ्राय लानानै फरायसा आफाद थुनलाइ आफाद बयबो मेल मिटिं सेमिनारफोरखौ बेवहाय खालामनायजों लोगोसे मोनसे मोजां परिबेस जाहाथे दानो हायो बेखौनो जोङो हास्थायदों आं बयनिसिमबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों जोबोद जोबोद गोजोननायजों साबायखर बावबाय मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा जोंनि गेजेराव गावनि बेसेन गोसा समखौ दोननानै जोंनि गेजेराव बेखिनि बेखेवनाय हाबाफारिखौ बेखेवनायनि थाखाय सनितपुर जिल्ला एबसु आरो गासै रायजो राजानो आं सानैसिम साबायखर बावबाय गोजोन्थों बे समाव हाबाफारिखौ फोजोबबाय होननानै फोजोबबाय गोजोन्थों